खुलुमबाय आंनि इउट्यूब चेनेल दैलि निउज आपडेटआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि हेडलाइन्सखौ फरायलांनोसै, नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। मैया बिटिआरआव जोबोर गाज्रिथार जाथाय जानानै थाङो। क'क्राझारनि बिसमुरि दिदोमफोरा गामिनि सासे 55 बोसोर बैसोनि रघुनाथ नार्जारिया 9 बोसोरनि थाखो 5 नि सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामो। क'क्राझार पुलिस थानायाव दुथांखौ दा एफआइआर होनाय जाबाय। दुथां रघुनाथ नार्जारिया दा खारखोमानानै दं। बे जाथायनि सायाव क'क्राझार CWC नि चेयारपारसन मालती रानी नार्जारिया मिथिहोनाय बादिब्ला दुथाङा हिन्जावसाखौ थांनाय बैसागोनिफ्रायनो जिनाहारि खालामबोदों। हिन्जावसाया मिथिहोनाय बादिब्ला खनथाम जिनाहारि खालामबाय होनना मालती रानी नार्जारिया मिथिहोयो। मिथिनाय बादिब्ला जिनाहारि खालामजानाय हिन्जावसानि बिब' जाय थाखो 9 आव फरायोमोन बिबो बे जाथायखौ नुदोंमोन आरो बे जाथायनि साननैसो उनावनो बिब'आबो फासिनानै थैयो। नखरनि सुबुंफोरा मोनसे सन्देह खालामदों जे बे फासिनि खैसारावबो जानो हागौ बै दुथां रघुनाथआनो। मालती रानी नार्जारिया गोख्रोङै सांखारियो जि थाबैनो दुथांखौ हमना साजा होनांगौ होनना बुंदों। क'क्राझार जिल्ला एबसुआबो बे जाथायखौ कन्डेम खालामो आरो थाबैनो दुथां रघुनाथ नार्जारिखौ हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ होननानै बुङो। मैया सेबा आरो आसुनि गेजेराव सोलोंथाइनि सायाव माखासे बाथ्रा सावरायनाय जायो आरो फैगौ मेट्रिक एग्जामनि सायावबो माखासे बाथ्राखौ सावरायनाय जायो। बे सावरायनायनि गेजेरजों आसुआ मिथिहोयो जे थासारिखौ नायनानै आनजादखौ सेबाया खालामथारगोन होननानै मिथिहोयो। कभिड-19 नि कारफिउ सोलिबाय थानाय समावनो मैया भारत भुटान सिमानि पाटकिजुलिनि सिङाव थानाय कालाझार गामियाव मोनसे जाथाय जानानै थाङो। इउपिपिएलनि मिरु मावख' नेहाथारि कादस मसाहारिनि न'नि लांगोनानिफ्राय हरनि 9 बाजिसोआव सोरबा गुलि गावहरो। कादस मसाहारिया बुंनाय बादिब्ला बेवहाय राजखान्थियारि खैसार थानो हागौ होनना मिथिहोदों। खौरां मोननाय लोगो लोगो तामुलपुर पुलिसआ जाथायनि खौरां लानो न'सिम थाङो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आटकरा गामियाव मैया औवा दानबाय थानाय समाव हरखाब औवाया हाइ टेनसन ताराव गोग्लैनानै होनायाव सासे 25 बोसोरनि अमर गयारी मुंनि सेंग्रानि जिउ गोमायो। जिउ गोमानाय सेंग्राखौ पस्टमार्टेमनि थाखाय डक्टर रबि बर' हस्पिटालाव लांदों होननानै मिथिहोदों। चिरां जिल्लानि खराइबारियाव आयेन बेरेखा दखल खालामनाय हाग्रा ओनसोलनि न'फोरखौ होखारदों। पुलिस, हाग्रा बिफान आरो SSBफोरा लोगो नांनानै बे खामानिखौ मावफुंदों। मिथिनाय बादिब्ला 30निख्रुइ बांसिन नखरा बेवहाय आयेन बेरेखा महरै दखल खालामनानै थादोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां, भारतआव 17 बोसोरनि आइजोफोरनि फिफा वर्ल्ड काप गेलेनाया 2022 मायथाइनि 11 अक्ट'बरनिफ्राय जाजेनगोन आरो बे गेलेनाया 30 अक्ट'बरसिम सोलिबाय थागोन होननानै मिथिहोदों। बे गेलेनाया 2020 मायथाइयावनो जानो गोनांमोन, नाथाय कर'नानि थाखाय बेखौ खननै फावसायनो गोनां जाबाय। मैया सनारियाव बिस गोनां मैखुन जानानै सा 14 सुबुङा गाज्रि हालोदाव थाङो। सोनारिनि टाइकाक साहा बागाननि 12 नं लाइननि सा 14 सुबुंफ्रा उदै साबानाय, गोबानाय बायदिजों भुगिनाङो मैखुन जानानै आरो बे हालोदाव बिसोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। नाथाय हालोदा गाज्रिद्राय जानायखाय डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजाव लांनाय जायो। थांनाय शुक्रबाराव चीन हादरनि इउनान प्रभिन्सआव 6.4 मेग्निट्युडनि बांग्रि मावनानै थाङो। बे बांग्रि मावनायाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो माखासे सुबुङा जोखोम जायो। लोगोसे माखासे न'-बां बायो, हा गावस्रायो आरो बायदि बायदि जाथाय जायो। बे बांग्रिमा 166 खेब लासै लासै मावबाय थायो होननानै शिलंआव मिथिहोदों। आरोबाव मैया सनिबाराव 7.3 मेग्निट्युडनि मोनसेबाव बांग्रि मावनानै थाङो। नाथाय मिथिनाय बादिब्ला बे बांग्रिमाव जेबो खहा जायाखै। आगुनि आलफा नेता जीवन मरणखौ AMCHआव थिसननाय जाबाय। मिथिनाय बादिब्ला बिथांनि देहाया कभिड-19 जों गाग्लोबजानानै गाज्रिनिफ्राय गाज्रि हालोदाव थांदों होननानै मिथिहोदों। थांनाय 24 घन्टायाव आसामाव 5,980 सुबुङा कभिड-19 पजिटिभ जायो। मैया सा 79 सुबुङा कभिड-19 नि गाग्लोबनायाव जिउ खोमायो। हादरसायाव पजिटिभिटि रेटआ दासिम 5.57 जौखोन्दो, नाथाय हामनाय जौखोन्दोआ 84.12 जौखोन्दो आरो बेयो लासै लासै बांलांगासिनो दं। मैया सनिबाराव सा 1,07,398 सुबुंखौ कभिड-19 टेस्ट खालामनाय जायो। बेयो आसामनि जारिमिनाव सबसे बांसिन कभिड-19 नि टेस्ट खालामनाय रेकर्ड। थांनाय 24 घन्टायाव कामरुप मेट्र'आव सा 902 सुबुङा कभिड-19 जों पजिटिभ जायो। थांनाय 24 घन्टायाव हादोरसायाव सा 4,659 सुबुङा कर'नानिफ्राय बारग'नो हायो। रितुल शइकिया न'सिम सफैबाय। थांनाय साननै सिगां आलफा सादिना बिथांखौ हगारबाय। नखरनि मानसिफोरा परेश बरुवा बिथांखौ आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावो। मैया अरुणाचलनि चांलां जिल्लायाव आलफा NSCNजों आसाम राइफलनि गेजेराव गावलायनाय जायो। सासे आसाम राइफलनि जवान राइफलमेन अवतार चाकमाया शहीद जायो आरो राइफलमेन बाबलु आरो राइफलमेन बलदेबआ जोखोम जायो। जम्मु काश्मीराव सा 8 आसामनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मोननो हादों। साकरि होगोन होनना लब दिन्थिनानै मोनसे दुथां हानजाया बिसोरखौ लाना थाङो, नाथाय लांना न' सिङाव बन्दी खालामनानै माखासे खैसार खालामो, मेन्टेलि फिजिकेलि पानिशमेन्ट होयो, नाथाय सम थानायावनो बिसोरखौ रैखा खालामनो हाबाय। बिदिब्ला दिनैनि हेडलाइन्सआ बेखिनियानो फ्रेन्ड्स। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोजोन मोनोब्ला प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम
आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनो दाबाव। स' गोजोन्थों।